kiring kiring 사동 너 사동 그냥 가르냐이 약시야가라 녹니 사문 키비오냐이 정들이 시파히 전라 디스트리고 데프테이션은 이네 마 팔려자오 남미바게 데프테이션은 파이 정치니 티브라 하네 모글릭 어버스탄 나이냐게 함께 성누고 지니 티브라 라존에 딘디기노 বাংলাদেশ বাই বর্ডার ও বর্ডারতে দিল্লিনো হাজারে বিজারে বরক চিনে আরো বে আইনিভাবে ফাইনে হাপায়ু তাই ও জায়গাও দংগনাই বড় কাগজপত্র খালাইনাই দংগনাই থাঙ্গু जों आगिनि सिमिंनो दाबि खालायफाय दङ खालाय दङ बे भबिष्यतबो खालाय थांनाय आं किसा सानानि मुजुंगो केबो केबो सुनो प्रश्न खालाय दङ बदिनि सिमि नरक इलिगेल माइग्रेन्टनि बागै जबा खालायया बदिनि सिमि नरक तिब्रासना हामदा काने आं किसिसा 1 मिनिट समय जानाय आं पुल्य राजनीतिखौ जयन खालायमाने आबो साधारण राजनीति आ समयाव टीएसएफ रक सनगा 1997 सन आं आफ्रु 17 বছর निचराय आं आफ्रुनो पुल्य टीएसएफ जयन खालायनाय अ आइडियोलजिनो हामदागनाय কোনো কারণ করে তিনি এমডিসি গান হরিনাय आं आफ्रु खालायमानिया अ मा थाबाय अ स्टुडेन्ट अर्गानाइजेशन बाय दंखांके चिनित भारतनो चिनिति प्रासारनो मुथाङै जामाननो हरिनाय जों आफ्रु आं टीएसएफ हाबमाने बेयाव खाजानि दाखौतै बुकुजों जोंना आफ्रुबो थानाय दङ कक जों आफ्रु ताकारजला जंपुजला गाबुदि फाजिं जों मिटिं खालायनो थाखायके जों बेंगो सरा साजागो नरकपुरानि त्रिपुरा राज्यनि वानसारकनो रखाय रहनि माने नरक सिगाङो जंपुजला ताकारजला गाबुदिनि वानसारकनो रखाय फुनुगरानि हरिनाय आबनि ज्वलंत उदाहरण नरक काबुक नुखना आ जागा बरकतो दं गरै किन्तु जों धैर्य रमने आन्दोलन खालायमाने याकुलो जों मनुगु हायबानो सिनि हावताबो गोबांबा अ इलिगेल इमाइग्रेन्ट न दैने आन्दोलन खालायनाय दंबायो आं बरमनि आन्दोलन दुखांके मानावो बरकी कुकुबिदे बांग्लादेशी रकनो नाथुकुइ कारेनानि आन्दोलन खालाय ना त्रिपुरा मथानि लिडार रक नेता रक एमएलए रक मन्त्री रक बरक आगिताम खालाय फायका बरनि डाटा कालेक्शन खालायनायनि बागै दा मिसिल मिटिं खालाय नायन थागु जों दिनै नुजागो जों आगिनि सानानि मुसुंया हायबानो मा सावो जों आगि साबो तामो खालाय आबो साजांनाय क्योकिया जों दिनै आगि सीपीएम नि नेता कतनि बसालापानो उनि मानो आं दिनै आंथ' दिनै इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै आन्दोलन खालाय दङ अमसक कतर आं आगि जरायफुरो सिकाला जासरक जाबलो बुफांपानो चिरो गैचाय मानो आबो हायबानो आं दिनै इलिगेल इमाइग्रेशननि बागै नै कक साय दङ अमसक कतर आर केबो केबो ताव एमडीसी रक जदि तंखा बरक ब्लेम खालायो जे बरकनि जागा रां क्रै आ बरक पन्द दिनै रां गोनांनि थाखा जों ब्रड खाजोन नांगौ जे बरकनि जागा रां क्रै आफ्रो पर्यन्त बो इलिगेल इमाइग्रेन्टनि बागै कक साय दङ हिमि दङ आन्दोलन खालाय दङ जया खालाय आन्दोलन खालायबायो बरक रक बिनि बागै नै चिठी सैमानि याकुलो जदि सारा भारत अ आइन न पास खालायनाय अ आइन न नाथुकुइ कारेनानि बागै नै जदि रोखांके आंबो साजा जावो सिनि एडिसिओ एकबारे रां शर्ट पेन्सन दैमान यांगै दंखा अबनि बागैबो कायसे चिठी सैनो हजानि केबो केबो सावो नरक के सैमेन यादा नंनो एमडीसी खालाय रहमाने एम खालाय रहमाने जों सैका सै रहरि दङ ताबो बर रहरि दङ इन्या निनिके इंनाय जा हानि बागै ननो सैदे रैसाव कमेन्ट परेनाय माने सीपीएम रक बानायनाय न सिनि सत्तर रक नायनाय न जोंबो दल कासा कक थायांके कक बेलायखांके आं आगिनि सिम कासा कक सामान दङ जरा yang 19 आमतल दुलागातिन बरक आबो खानाखौ खोना जों दल कासा पार्टी खालायलायफोर थांलायो फालायो थलायके आंके जों खरंनि थुकांके आनि खिजालाङो खासुवा गोनां बनुक सिनाय एका आं बिन ताम नुनाय बिनि पेसारा गोनां आं बनुक सिनाय एका जों जदिनो आबो वालाले खेता एकदिनो सानजा वालाले मते कक्रिका मरा मानव बायफालां वाला खेता मानव सिगां साइ दं क्या उमा सगन खिगलगो खासुवा कटमा हने एका आं खानाका आंका सागलदा मानवनि हम थाइदलाते सिदा पेसारा हने साना बोला अबहायनो ताबुक सालाय दं माने किन्तु अमया सिनि ताबुक सालायजनाय क ताई तला कमेन्ट पारि जायदि तला अमहाय गोबांबा उचित कक सायना थांब्रो सिनि मेडाम बादाल गजनि एगेन्सया बजा सुनो थकग्रि दनो अमबिनि ककता खाना देनि ब्रो आ जागाबा आं कमेन्ट हायमेर जागो अमहाय कमेन्ट आं पन्जो सायमिया आं नाकि काजापुर काजाबारि टिभि माय हने आं बिग्रो बुखाबु आबा आं निजि पन्जो सायमे आ पन्जो तला कमेन्ट बा बाहाय सायमानका हने मानका दिन बेल थाका पाताल दिन बेल थाका नुखानाला त्रिपुरा हानि बररा छै बिश्वजित देबरमा बखरा कलकमा हरि कृष्ण मोसानाय हेके फायगा छै मोसानायका मो सेकेन्ड बुबागरा हने जाय
말이 차다 정말 하다가 에이 아버 잡단 하장네 너 칼메카 마야 치는 동네 뭐 칼라냐 저 칼디네 인비안 거 할까 나라요 그러니까 뭐 탕파카 타가나 올라 그만 타가 함당 하나당 너파바이 천노 동네 아기네 집에 운만을 배요 제시변 바이 포지스타 버터 전 사독자가냐 너파니 바기 참은 칼라이 배냐 이니 너파니 버럭노 정노들이 엄마께 꼭 색깔게 성부 뻑한 두고 나고 하이번은 성노 두르본 칼라이 망라 কারণ অরণ লক্ষ লক্ষ ওয়ানসারছে जोंनो दुर्बल खालामनाया नोंगो सकानि पटाम माइक्रोफोन फाटिते কক सामबाय जोंनो सिक्रिबो मांगला जोंनो दमनबो खालामनांला वाथुगि दंथिना किरिजागि दंखनानो बिखुमक दोंसापान लरिया बिखुमक दोंसापान लरिया दाम खेना लेने नि थादो ना लेने कोया नों मेदे लेने कोया नों फुनुगिर ना मुजुगो फुनुगदे हाचे नों फुनुगिर ना मुजुगो फुनुगदे बांग्लादेश नाचुक क्या करे त्रिपुरा मथने एमडीसी रो कुनु खलाया एमएलए रो कुनु खलाया आमदा बरंनो तिफे फेयें त्रिपुरा मथन बरक मां आ पब्लिक रोंनो मा आंखनो सानानो मुजुंगो बंनि नेताने एगेंसो साव बासाय थांलाय ने यारा खवाय तलायो चिन त्रिपुरा सारंनो पुन हाय चिन त्रिपुरा सारं पुन ला बारि हाब गांगा हामे मेने जा हामाते तेन खला रिया सारंनो पुन बेरा किजेते हाबकाबला नोंथानि रिफिरगै त्रिपुराके बिसाल थायके सिदक नायनेदि आमनो जदि रमनियार माखेता मारगिया बजे कपालाते हाबनि नों तो नुगिया नों तो थांगि नुगिया बेरावा पुन हाबजा रिफिरगै नायदि थानि मारनाता ब खाजिगवा चना कपालाते नगरि थांपायो अमहाय चिन बरर चिन हामिया सामनन याफा खरबला खनाला दंगिया महाराज नो पन तो गुलि तो मकला याबो बुमुं सिं जना लेला देब्रा मते हा ताम खलाजा एडी सिसं कोजला पुसबे खलाजा आरे सिने पुलिस करे निजिन पुलिस करे जों राज्य सरकार केंद्र सरकार रांनोयका खालायसि मान्या आमसो जोंनो बेलाम खालायो नोंसिना नांगौ आधा कासा हिस्टोरी साइमानका आंके आबो हाके कक सारागो जदि गुबुननो बेबाक साइमानजा खंकांके ब अकक साराग्रा खामो आनो बाबुन बुमुं सुरेन्द्र देबरमा ब साइमान्यानि बागै आबा आनो बाबुन बुमुं सुमन्त्र देबरमा रिबान साइमानो 너 다락 사이 버들이 와이사 살만자 근게 버그 좀 간게 하대한 카모 우리편 마사 카모 뭐 살아가라 카모 아니 버게 카드네 딱 국대 부국정 그방 뭐 버럭 스노 2000 소노 스노 진입 파티 바이 진입 파티노 서코머리냐 지피엠 파캬 세이 또 드롭다고 칼라이잔 나이동고 정답 2000 포지쇼 아 봉니 크이르자고 정대 끝살리야 정 한땅 하며땅 정보바가로 러기르나이 내 빠야사 등록이 당나냐 저바 칼라냐 버스강과 하고 있잖아 자복 디아마 따복 정대 대버션 내 배면에 아버 정담 사다가 아버너 승모 너셔야 따복 진짜 우글로고 꼭 사는 거 치네 에멜라 사야 꼭 사오는 내 권선아 꼭 사오는 먹는 꼭 너무 그래 탄데 아가기는 시민 살던 거 미신 믿고 파견게 라서로 꼭 그래 타는 이 난고 지난 난고 지네 에집맨 무슨 근가 인야 정모노 주그리 그나야 받은요 정모하용고 내 바라 꼭 살리야 너 사동 여라워 정저도 너 뭐라 놀러기를 라야는 정 바하게 어른이 까리로 허리만 아버 칼라야사 대신이 제 디만 만여사 정보바가라노 가탄자 가바차 야비리 박사께 무곡바이 꼭 팔적게 정 로기를 라야는데 아사 칼라요 너로 볼로기를 원은 그러냐 아사 나르군요 아니 어기 시작 꼭 사머리 저도 어른 못할까 저도 너는 한번